खुलुमबाय बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जोङो दिनैहाय मोनसे मिउजिक एलबाम बानायगासिनो। बे माने आंनि मा होनो मिउजिक भिडिअ'खौहाय आंनि चेनेलावनो आङो सेकेन्ड टाइम माने बे भिडिअ'आनो सेकेन्ड टाइम जागोन आरोना। ओमफ्राय माने आंनि भाइराल जानायनि माने सिगाङाव भाइराल जाबोनायनि काहानिखौनो आङो मेथाइ बानायनाय जादों। जोङो दायो बे एलबामखौहाय शुटिं लागासिनो गाबोन समफोरनि गेजेरावनो नुनाय जागोन। सल्ल' थारिखआवनो जोङो रिलिज होनाय जागोन बे एलबामखौहाय। आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानो, आंखौहाय सिगाङावहाय आंनि फार्स्ट टाइम एलबाम रिल्स बानाय एलबामखौहाय आंखौहाय बयबो जाबायदि माने ओरैबायदि आंखौहाय सापर्ट खालामदों। आङो एबार नेक्स्ट बे एलबामखौबो रायजो राजाफोरा आंनि एलबामखौहाय बे नेक्स्ट टाइम एलबामखौ बयबो बेबायदिनो सापर्ट खालामबावगोन होननानै आरो खालामगोनखौहाय आंनि गोसो गोरबोआव आसा दं आरोना। माने ओमफ्राय रायजो राजाफोरनाव आं रिकुवेस्ट खालामो, मा होनो गाननि थ्रुयै आङो माने ड्रेसखौहाय गाननाय जादों आरो आं गस्ला गानदों। ओमफ्रायसो बेखौ नोंथांमोनहा अननानै रावबो गाज्रि मोननाङा। आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो नोंथांमोननाव बयनावबो निमाहा बिखाबाय। आङो माने बे गाननि थ्रुयैहाय आङो गाननाय जादों। आङो बेखौहाय नोंसिनाव बयनावबो निमाहा बिखाबाय। नोंथांमोनहा अननानै रावबो गाज्रि मोननाङा। जाहाथे आङो नोंसिनि अननाय नोंसिनि सापर्टजोंनो आङो बिदिनो जौगालांबाय थानो हागोन। बेखौनो आङो नोंथांमोननावहाय बयनावबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय, आर'ज गाबहरनाय जाबाय। ओमफ्राय जोंना माबा डाइरेक्सनखौहाय खालामदों दैदेन औवारियानो आरो सिंगाराबो दैदेन औवारियानो आरोना, बेनो खनदों। ओमफ्राय नोंथांमोनहा आंखौ फुल सापर्ट होगोन होननानै, आंनि मेथाइखौ आंनि बे एलबामखौ बयबो अनसायगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्रायहाय बयनावबो माने रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय आरो।